finally सफै मारबाय जोङो नायलांदो चिरां जिल्लानिनो रौमारियाव जोनोम मोननाय नुसिन सिफुं हारिमु आफाद जे हानजानि दामगिरि गोजौआव जायखिया बिथांमोना जों दा ओरै फारि गौराङाव थांनो नागिरबाय आंनि सासे फैदोंमोन दा सालगैयाव गला बायदि गला गल बियो गल नोंनि साया दा मा जादों दा होमबा स्टुडेन्टफ्रा नै माबादों मोनसे मिथिङाव लिंहरजादों क'क्राझार कलेज क'क्राझार सेरफांगुरि कलेज क'क्राझार इउएन एकाडेमि कलेज जाय जोंनि कलेजफ्रा मुंदांखा बे बाहाय फैयो आरो बे आर्ट्स गेलारि आरो नैबे नङा जा मोजां आर्ट्स आखिदों ओमफ्राय सिगां आर्ट्स गेलारि बेजों साबसिन जायोब्ला जायो बेजों मोजां लामाया फाइनालि गाइस जों दा बेरायनो नागिरबाय आरो ना सुइटआव 14 to 16 प्रग्राम दंबायनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बड'फा कालचार कमप्लेक्स जे जायगायाव हारिनि सोमोन्दै जायो जाहाथे जाय जाय रागामाव फैदों रागामा बायनाय जादों आरो ना ओमफ्राय 14 to 16 नि प्रग्रामनि स्टेजआ नैबेनो आरो ओमफ्राय हलि मलि गाइस दा जोङो गौराङाव बेरायनो थांनो नागिरबाय ओमफ्राय दिनै बाहाय बड'फा कालचार कमप्लेक्सआव फैदों मा खालामदों मा नुदों गासिबो बेखौ नोंसिनि सायाव देखायगोन जों दा ओरै गौराङाव बेरायनो नागिरदों आरो गौराङाव लोगो दं नायनो नागिरदों नायलायबाय थाबानो जाबाय नै बैसोरो फट' खेबजादों सिख्लाफोर नैबे आब' मोनसे नैबेसोरनो जोंनि कलेजनि फरायसाफोर सिनायनायसो ओमफ्राय बुंनो नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो दा हलि मलि गासिबो जोङो नैबे गार्डेनाव हाबनो नागिरदोंमोन ओमफ्राय फैसा लायोनो 20 थाखा खरि लादों आरो नैबे सोंदों आरो ना बेसेबां लायो होनबाय 20 थाखा लायो होनबाय जेबो नङा बेयो गावसोरनि गार्डेननिथ' उनाव जेनेबा गावसोर गार्डेनाव जा एसे खरसा थांदों बेखौ बिसोरो बोखांसिनो होननानै लादों आरो ओमफ्राय दा जोङो बैथिं सासे लोगो दं बैखौ लोगोखौ लेंहैग्रोबावसै आरो ओमफ्राय बेनि उनाव ज' हाबसै हाबनो नागिरदों आरो ना जों जरा नुनाय थाखाय हाबनो बायो दसथा जाखाया आंनाव 10 थाखा दं बे हाबबाय आरो ना जोङो बेसेबां लायथाय ओजासो नागिराखैमोन गासिनो जों हाबबाय आरो ना हाबनानै जों बैया गेलेहैबावसै आरो ना गेलेनायाव फैसा लायनो बाय खिन्थु दिनैसो हाबलायबाय जोङो बोसोरनै जाबायमोन हाबिया थारमाने फैसा लायनो बाय बेखौ मिथिबावो आरो ना जोङो नै दिनैसो फैलायबाय फाइनाल जों गामि सिङाव हाबफैबाय ओमफ्राय गेलेग्रायाव थांनायसै ना गेलेलांसै जों एसे जा मोजां सावगारि जाबाय ना जोंनि क'क्राझारावबो मोजां आर्टिस्ट फैबाय मोजां गेलेग्रा फैबाय हिनजावला फैयो जों गाज्रि जाबाय आरो ना बे मोनसे सन्देह बैसोरो गेलेहैफासां बैसोरो गेलेहैफासै हिनजावफोरा गेलेग्राफ्रानो फाइनालि गासिबो सफैमारबाय सफैनायालाय ओमफ्राय खिन्थु जेबो नङाफोरसो आरो ना ओरै फारसेथिं हिनजावफोर दङ हिनजावफोरखौ नायलांदो नुगोन इउटुबाव हिनजावफोरसो दंजोबो ओमफ्राय जोङो मोनसे कमप्लेक्सआव फैदोंमोन ओमफ्य फैनानै बाय गार्डेनाव बेरायैयाबो गोबावसै आरो ना ओंखायनो दिनै हाबबोबाय जों हाबबोनानै माबाय देखौ हिनजावफोरसो ओमफ्राय फाइया गाज्रि जाबाय गैयाबा जों आखिनोसै गेलेस्टं जों एसे गाखोलांलायलायसै आरो ना गेलेलांसै नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो Run. गाखोनाय नुनानै खिन्थु बिराद इन्टारेस्ट मोनबाय आरो ना माने जोंनि गाखोनायखौ बिराद माबाय आरो ना मोजां मोनबाय दां नोंसोर इन्टारेस्ट मिनिनो सोंखारबाय खोमा खिन्थु जों हरै बैथिं थांबावसै आरो ना हनै हिनजावफोरबो दंबावो खिन्थु जों माबा मोनसे सानबाय दे खिन्थु मालाय जरा
जरासेनि नालाय आयौ ओरै ओंखायनो आं ओरै थांबाय गासिबो बिदिनो जोबोजोबा दा गाज्रि आरोना गौरांनि अबस्था बोरै गांलायलायनो जाखांलायबायमोन बिसिनाबो फैदो आयौ सिखाखौ गारदों मा जायो आं खिन्थु दिनै नुफैमारबाय आरोना ओरैबायदि होखायो आरोना गार्डेनाव नुफैना आंहा लस जाबायलै गोसोनायफोर दंबा लाबोजाबायमोन खिन्थु गोसोनाय गैया गैयाबा जावाखैसोथ' नायलाय बेफोरो आयै सना गिबि फाइनालि सिनाय हरो नै बोथिबावलाय जोंहा लस जामारबायलै लाइक खालाम शेयार खालाम जामारबाय नोंसोर खिन्थु जुदि नायबाय थानो लुबैदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालाम नै बोथिबाव 2018 खनसे फैबाय 2020 खनसे फैबाय ओमफ्य दा नै 2021 खनसे फैबावबाय आं खिन्थु पुलिस थाना सोंनो लुगैबाय दे माबे आंनो पुलिस थाना सोंनांसिगौमोन मानो नांगौ पुलिस थानायाव समबा मायाव बिराद गिदिर बक्स फैदोंना दिनै बे गार्डेनाव खिन्थु डिजेआ ना गोमबाथाय गोमबाय स्पिकार गावजोबखायो आरोना बे JBL हाउजाफोरनिया डिजेनि स्पिकारबाथाय माथो बुंबावनो गिदिर माबा फैदों बक्स खिन्थु गोमबाथाय गोमबाय रेस्ट गैया आरोना गोरलै गथ'नो एसे दुद्रु हैनांगौ होनलायो नैबे दा गाखोसैलाय आरोना जों गासिबो गाखोनांगौ ओरैबा उन्दैयाव गेलेयोमोन ओंखारबो थाब आगैयानो जोंना फंबाया Bang.